ya faktor ka bazar mal ogala mena sujud ya bubagrani bisingtei sung bahai ke sung greater Tiproland senamnai tini senuka BJP ni kebangma leaders kebangma MDC rok tabok Tipramo thawa joining khlaimani norang nukhana tamni bagai karon kha ekmatro chini constitutional solution donaikai chini bubagrahini sara Tiprasa Saiman kha aboni bagai tini norong nang sana musungu ani buskang sai kelangjak chini kebangma chini GS dei kebangma leader rok sai kelangkha je JP Nadda Phaipru bongni je stage asok burok mongpru rebuti tam hinsa rebuti sawo chini Tipramo thani Tiprasara kasugui tongkha hani lama actually bono ang question khaina musungu jodi Tipramo thani Tiprasara jodi kasugui tongkhankai asok Tripura rajyo পুলিশ প্রশাসন তংমানি বরংনি থেকে রিপোর্ট না দি একটা ঘটনা পর্যন্ত উংজাগিয়া মহাইকে যে Tripura মথা বরংনা কাসুকমানি जों स्राय स्राय साइमानखा बीजेपी बुसे दालाल जोंनुखा रेबुतिनि समय शेष रेबुतिते एमपि उंनानै नांलिया कारण Tripura साइमानखा जे दिनो सीए बिलनि बागै Tripura गुली चाफ्रु सारा Tripura राज्यो जों प्रोटेस्ट खालायदोंफ्रु बीजेपी नि एकमात्र एमपी चिनी रेबुति तिनियो दिल्ली थाङै तिनि भोट रगै सीए न पास खालायरनानि जों नुखा इयां चिनी Tripura गुली चाइ दङो बखाय तिनि अर पार्लियामेन्टआव मोनै चिनी Tripura रंग बुथानानि बागै तिनि सीए न तिनि भोट रमानि जों नुखा जों बना जों तिसामानि चिनी भोट बाय Tripura सानि भोट बाय बतिनि एमपि जामानि किन्तु एकटा लामा एकटा उन्नयनमूलक सामुं तिनि जों Tripura सानि एरियाखौ जों रेबुतिनि बिसिंति नुगिया तामरो माखाब कायसा लामा पर्यन्त रयकलांमा दिया तिनि तेसा साइ दङब एडिसि उन्नत खालायमालिया एक बोसोर एमपि जावै नों Tripura सानि बागै नों एकबादे वानसुका नोंआबो आंनि थानि कुइसन ना मुसुं जागौ तामनि होनबा Tripura सानि बागै ब एरागे जों जेफ्रु ब्लक डेपुटेशन रफ्रु ब सावो तिनियो जों ब्लक थाङै डेपुटेशन रना नांखा जों डेपुटेशन साबनि बागै र चिनि बुबाग्रा जोंनो 5 दिननि बागै फनो दै खानानि बागै बिनि निजेनि पकेटनि रां बाय चिनि व्हाइट टेपनि बिसिंतै चिनि Tripura माथानि बिसिंतै पारा जों दै रनानि चेंखा होय पारा अब 5 दिननि बागै हायफोनो जों 5 दिन फनो चुबाय फुलुका नोंहाय रेबुति एमपि जावै एक दिन दे चुबाय फुलुका चिनि Tripura सानो अब आं कुइसन खालायनो मुसुंचौ दिनि जों स्राय साइमानखा दिनियो एज ए एमडीसी जों उङै जों एज ए एमडीसी उङै जोंनि सामुं जों बुसुक्तुखौ खालायमान जों चेष्टा खालायो चिनि Tripura सानि बागै
जों साइमानो जोंनि त्रिपुरा सागो जोंनि एडिसिअ रांख्रै दिनियो हाइफानो जोंनि बुबाग्रानि बिसिंथै जों गोबां मा जों दिनै सामुं खालायलायखा दिनै जोंनि हस्पिटाल ओंखा एप'ल' हाइ डक्टर दिनै खेरांबार हस्पिटालाव फायै चिकित्सा खालायनानै जों नुखा एत बছर जों नुगलिया जों दाबो नुखा जोंनि खुंफु एकाडेमि अर फायै हाजार हाजार स्टुडेन्ट जों दिनै अर एडमिशन लावै जों हस्टेलनि बेबस्था खालायनानै बागै जों एकमात्र जोंनि त्रिपुरा मथा वानसुका